लाइथानाय 30 जुलाइ सालमारियाव इलेक्ट्रिक अट' मालखौ सबाय सुकर ख्लाइजांमानि नुरुगै फासललाहार कासुय खादमानि फुनुगलाय खातला शिकर मटर युनियननि आदं रक पार्टीमुंनि कक्टमा मानखान केनो पार्टीमुं थाया थां सगैखा पुलिस रक कक्टमानि बिसिंथि साइमान खालाय थानाय 30 जुलाइ सालमारियाव इलेक्ट्रिक अट' मालखौ सबाय सुकर ख्लाइजांमानि हनै पाइथगा पार्टीमुं नुरुगै फासललाहार कासुय खादमानि फुनुगलाय खातला शिकर मटर युनियननि आदं रक पार्टीमुंनि कक्टमा मानकेनो पार्टीमुं थाया थां सगैखा पुलिस पाइथगा पार्टीमुं गदोंजाक तंनाय रकनो सालथामनि बिसुंखौनो एरेस्ट ख्लाइजांनाय हैनै कग्रमानि बे लाहार कासुम रसाविना हारसाखा नायदि जोंथ' कायसा मटर इउनियननि ड्राइभार जों जत पार्टीनि जत अंशनि बरंनो जों सार्भिस दिनै जों हरदिबर सालदिबर फुं कोन समय जों जायगानिबो सार्भिस दिबै दं जनगण जों सेवा खालाय दं नंगा सिनि कोनो दोष गुरै बिना कारणे सिनि तिनि गारि बखक जागो आबनो कोनो सुराहा गरै नंगा जों असहाय अबस्थाय खालायजाक जों तिनि सिनि गारि मासालाव गया कबाय खालायजाक आबन बगे जों लामा तिनि अखलाय मा फैलाय कारण नंगा नायदि जों जायगानिबो कोन समय सार्भिस डिमान्ड दं जनगण आबन बगै जों दिनै बेलाय दुख नांलायजाक बेलाय खेरमन हिसांगै जों दिनै लामा अखलाय फायका सिनि जे गारि बखक जाक माने जे बखनाय रगनो बा गारि सुबायनाय रगनो कोनो पानिश रियासा पर्यन्त अथवा सिनि गारि गतालमाय आसा पर्यन्त जों दिनै जे शाटडाउन खायमाने अ गारि जों ताइ शाटडाउन दसाया जों सुरु दिनै सालसाया दिनै नहय जे ताबुं नहय जों सुरु खायै जों जे माय आसा साप्ता मास कैसा जों शाटडाउन तनाय ओ एरियाव जों ताइ सिनि गारिनो चारौरि जों मानलिया कारण जों साहस करिखा जों कोन समय जों हर अखरा नांगौ जों साला अखरा नांगौ जों बेलाय असहाय जों किरिवो आबो प्रशासन व्यवस्था नायथुन अथवा जों कोनो जनगणनि बिरुदैया जनगणक तिनि तुलासिगो नहय त गोबां जायगा थाना नांगौ फायना नांगौ अ जराबो जे गारि बखंनाय रक बंनि नकनि गारि बाय बंनि पार्सोनेल बाइक बाय जनगण रोकाथुन कारण जों रोका नांगांखाय सिनि कोनो सेफ्टि गरै जों बेलाय ताबो किरिजाक जों बेलाय ताबो दुख नांलाय दंमोन साबनि मालखं सोबाय जागाबो मालखं सोबाय जागांखाय आं गोनां सुदक दं सिनि सुदुबाय सिनि मटर इउनियननि खलक सदस्य चनजित देबबर्मा बिनि डाकनाम गांखाय जों बनो सदर हिनि जतन सिनुव बिनि गारि सोबायका जों खबर मांका तांगे सोबाय जाका हयतो कोनो सुवां नंगै जावालायमान दं कक सान दं चनजित कोनो सुवां नमान ग्रै बा एनेबो सुवां नंगिया सराय बर आं हैनो जों जीवनबो सुवां नंगिया वालायमा ग्रै बखवायनो हयते तुलासिगर फायका तुलासिगर हयते सानजाबा नगा थांतानि लामा केनारो बिनि कायसा पेसेन्जार नगा बथांका रांना हारान बगै अ जराव हांगांखाय लामा जरा किसा बटमास मेजाजी बर रक तंगासिनो ओ एरियाव अबररक गारि बखका किन्तु कोनो कारण गरै जों लास्ट जों केक जे बुजि मांखांगांखाय কিছুদিন सिगां सिनि एरियाव कोनो একটা राजनीति गत नांलायखोना आरो सिनि गारि रिजार्भ नहनै माथांखोना ओंखाय जोंथ' जतन जों रिजार्भ रिना नांगौ पार्टी बाय पार्टी बुलायो बखर कागलाय थिलायदोंबा जोंनो खजाना नांगौ राइट Donald Dabarma, Bimol, Yesu, terkait dagnam bini dah saya dagnam kau hino ungguah, sagre hino, yang abo anak Chaudhary ni tu Jaksora, Komal Singh kita, anak Chaudhary ni suruh Komal Singh Jaksora, asuna, bro, Jaksora. Thana ni bukan hitam sana. Thana ni bukan kita, bro, thana dah kerja, baru bro, saya kalau naik mana, naik dia thana pergi kerja, just 5 days. Yang ni thang kerja, ini sudah ada pun ungguah maya sabun. Borong nanya ini saya dah. नोंका प्रो बजागनि फायमाने आंगा प्रो खरसा गदारा बिन हने रां माने जागो करेंगे बिन नगा हाजि नगा हापजे नगा हापे चला फाजे ने बिन नगा थांगे इंगल दरपा खवाइनि सिम बिप्लबनि कक्थुम चेनि खरां आज क्या था हमारा अगला कार्रवाई जहाँ आदमी है उनको जाके पकड़ने के लिए वहाँ पर जाना पड़ेगा ठीक है।